खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। थुब्रियाव नाव गोदोना साथाम फरायसा गोमाना दं। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिसि फिसायनि जिउ खहा। सोनाब कार्बि आंलंनि माइलुङाव अर खामना गं 14 दखान सेवहांगार। हाबानि गारि जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा, गोबांसा जखम। जोबथेसालियाव गान्जा जगायना सानै पुलिस कनस्टेबल हमजादों। साथाम बिब' बिनानावफोरा गुथि थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमना जिउ फोजोबदों। कटन मुलुगसोलोंसालि हस्टेलनि दाङाबाजियाव 7 फरायसाफोरा जोखोम। काछाराव 60 लाखनि हेर'इन हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थुब्रियाव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय। थुब्रि जिल्लानि तामारहाट थानानि बेन्दोङाव थानाय बेलपारायाव मंगलबारखालि नाव गोदोनाय जाथायाव 3 फरायसुलिफोरा गोमादों। गंगाथर दैमायाव इन्जिनजों सालायग्रा गंसे नावा बेलथायनाय जाथायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव दैयाव गबनानै गोमानाय 3 फरायसुलिफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सा 22 फरायसाफोरनि मोनसे हान्जाया मोनसे सारादु फोरबोआव बाहागो लानो थाखाय बेलपारा शहराव थांदोंमोन। नाथाय फैफिननाय समाव नावा दैमानि गेजेराव कन्ट्रल गोमादोंमोन आरो दैयाव गोदोलांदोंमोन। नावाव गाखोनाय बांसिन दावबायारिफोरा रुगुंसिम सानस्रिनो हादोंमोन। नाथाय 3 फरायसुलिफोरखौ दैनि दाहारा बुखारलाङो। नाव बेलथायनायाव गोमानाय 3 फरायसुलिफोरखौ फारियै साहा आलम, मफिदा आरो शारमिन होननानै सिनायनो हानाय जादों। बिसोर 3बो तामारहाट पुलिस थानानि सिङाव थानाय सगुनसारा गामिनि होननानै मिथिदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो सतगुमा पुलिसआ जाथायसालियाव थाङो। बेनि उनाव एसडिआरएफआ गंगाथर दैमायाव रेस्किउ अपारेशन खालामो। नाथाय दैमानि गोथौ दाहार आरो मोनाबिलि जानायनि थाखाय रेस्किउ अपारेशन एबा नागिरनायखौ दोनथ'नो गोनां जायो आरो बे हाबाफारिखौ दिनै फुंनिफ्रायनो जागायफिनो। अब्लाबो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै फरायसुलिफोरनि सह'खौ नागिरनानै मोननो हानाय जायाखैमोन। रायजोआव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाय। बे जाथायाव सानै बिसि फिसाया जिउ गोमानायनि खौरां मोननो हादों। थांनाय हराव तामुलपुर जिल्लायाव बे जाथाया जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय एनसि आंगारकाटानि नतुन बस्ति गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै बिसि फिसाया जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय सानै बिसि फिसायखौ मंगल सरन आरो बिनि बिसि पार्बती दुत्तु होननानै सिनायथिनो हादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जाथायसालियावनो जिउ गोमादों बिसि फिसाय मंगल सरन आरो पार्बती दुत्तुआ। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव नतुन बस्ति गामियाव हाबफैनाय मासे हाग्रानि मैदेरा बिसि फिसायखौ गाग्लोबदोंमोन आरो जाथायसालियावनो जिउ खोमायो। हाग्रानि मैदेरा बिसोरनि न' बांखौ थेर-बेथेर खालामदोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो नसुंसे जिल्ला बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा जानाय जाथायनि सानसे उनावनो तामुलपुर जिल्लायाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। जायनि जाहोनाव ओनसोलाव बांबोनाय मानसि आरो हाग्रानि मैदेरनि दाङाबाजिखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिदों। सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव गिख्रंथाव अर खामदों। थांनाय हराव सोनाब कार्बि आंलं जिल्लानि माइलुनि नङाइबिल बाजाराव गिख्रंथाव अर खामना गं 14 दखान सेवहांगार जायो। मिथिनो हानाय बादिब्ला माइलुनि नङाइबिल बाजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गं 14 दखान एबा फालांगियारि फसंथानफोरा सेवहांगार जायो। गं 14 दखानफोरनि गेजेराव गेलामालनि दखान, सि दखान, लेखानि दखान आरो हटेल बायदिफोर दं। बबेखानि खौरां हरनायनि उनावबो अर खोमोरग्रा बिफाना थाबैनो जाथायसालियाव सौहैयैनि जुनै बे जाथाया गिख्रंथाव महर लायो आरो गं 14 दखानफोरा सेवहांगार जालाङो होननानै जायगानि सुबुंफोरा अजद होदों। नाथाय बे गिख्रंथाव अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गवालपारा जिल्लानि आगिया पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बुथिफारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गंसे ट्राकआ हाबानि गारिखौ सोख्रबनायाव जादों गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मंगलबारखालि हराव आगियानि बुथिपारानि 17 नं हादरारि राजा लामायाव अभार स्पिडनि गंसे ट्राकआ लामा सेराव लाखिनानै दोननाय हाबानि गंसे बास गारि आरो गंसे मेजिक गारिजों सौग्रावो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव नरेश दास आरो रबि दास मुंनि सानै सुबुङा जिउ गोमायो। सिनायथिनो हानाय बायदिब्ला जाब्रबथायाव जिउ गोमानाय नरेश दासआ हौवा गोदान बिष्णु दासनि बिदा आरो रबि दासआ हौवा गोदाननि बिबथै। हाबानि गारियाव कलकन्जनि सा रायपुरनिफ्राय गवालपारानि बुथिपारासिम थांदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला हरनि समाव हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव एना-एनि आरो नांज्लायनाय जादोंमोन। बिनि उनाव हौवा गोदाननि फंबायखौ आगिया पुलिस थानासिम लांनाय जायो। हाबाया जोबनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा हौवा गोदाननि फंबायखौ लाबोफिननो थाखाय पुलिस थानासिम थांनानै बास आरो मेजिक गारिखौ राजा लामानि सेरावनो लाखिनानै दोनदोंमोन।
बे समावनो गोबारै फैनाय गंसे ट्राकआ सौग्रावफैयो। बबेखानि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव पुलिसनि बिहोमा दं होननानै नखरनि सुबुंफोरा दाबि खालामदों। मानोना पुलिसआ हौवा गोदाननि फंबायखौ हमनानै लाबोआमोनब्ला रावबो थानायाव फैनांनाय नङामोन आरो जाब्रबथायाबो जानाय नङामोन। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनाय जागायदों। बे खेबाव आयेन बेरेखा गान्जा फालांगिरि एबा गान्जा जगायग्रा महरै पुलिस जवान बशिष्ठ पुलिसआ हमनो हादों सानै पुलिस जवानखौ। रिपर्ट बादिब्ला गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि सिङाव स्रोदै गान्जा साप्लाइ खालामखुमानायनि दायाव आसाम पुलिसनि सानै जवानखौ हमनो हादों। बबेखानि हमजानाय सानै पुलिस जवानखौ कंकन बरा आरो देबजित दास होननानै सिनायथिनो हादों। बिसोर सानैबो आसाम पुलिसनि 4थि बेटेलियननि कनस्टेबल। गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि अथ'रिटिया एफआइआर होनायनि उनावनो बै सानै गान्जा जगायग्रा पुलिस जवानखौ जोबथेसालिनि सिङाव डिउटियाव थानाय समावनो बशिष्ठ पुलिसआ खायो होननानै सुलुङाव फोरमायदों। सानै पुलिस जवानजों लोगोसे गोबां बिबांनि आयेन बेरेखा गान्जाखौबो बोखांनो हायो। जोबथेसालिनि सिङाव सोलिगासिनो थानाय बे आयेन बेरेखा फालांगियाव गुबुन सुबुंफोरा लोब्बा दंना गैया बेनि बागै मिथिनो थाखाय पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। उत्तर प्रदेशनि गाजियाबादआव थानाय पारल सिटी ससाइटिनि बिल्डिं 9थि थालानि एपार्टमेन्टनिफ्राय गोग्लैना थानाय साथाम उन्दै बिब' बिनानावफोरनि गोथै सह मोनदों। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ निशिका, प्राची आरो पाकि होननानै सिनायथिदों। बिसोर गावसोरनि बिमा-बिफाजों टावार B1आव लोगोसे जयैनो थायोमोन होननानै रिपर्टआव बुंदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया मंगलबार फुंनि 2 रिंगासोआव जादों, जायजों थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय बारा सोमजिहोदों। बिसोरखौ ललीनि जयन्त हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो डक्टरा आगोलावनो थैबाय होननानै गनायथि होदोंमोन। बे समाव बिसोरनि गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। जाथायनि सायाव रोखा खालामनानै शालिमार गार्डेननि एसिपि अतुल कुमार सिंहआ गिबि नायबिजिरनायाव बिसोरो गावसोरखौनो फोथैना लादों होनना सन्देह खालामना बुंदों। मानोना जाय खथानिफ्राय हिन्जावफ्रा गोग्लैदोंमोन बे खथायाव मोनसे फिसा मन्दिर आरो साखाथियाव लांदां खिरखिबो दंमोन। लोगोसे जाथाय थिलिनिफ्राय आखाइजों लिरनाय गांसे लेखा बिलाइनि नटबो बोखांनो मोन्दोंमोन। पुलिसआ बेखौबो फोरमायबावदों दि साथामबो बिब' बिनानावफ्रा कभिड-19 महामारिनि उननिफ्रायनो फरायसालियाव थाङाखैमोन। बेनि अनगायैबो बिब' बिनानावफ्रा करियानि टास्कपेन गेमिं एपआव गोबां सम हगारदोंमोन होननानै पुलिसआ सन्देह खालामदोंमोनब्लाबो दासिमबो बेनि सायाव रोखा फोरमान होनो हायाखै, जायनि थाखाय गुबै जाहोनखौ मिथिनो गुवारै नायबिजिरगासिनो दं। गुवाहाटीआव थानाय कटन मुलुगसोलोंसालिनि गंनै हस्टेलनि गेजेराव दाङाबाजिया दसेनि गेजेरावनो मोनसे गिख्रंथाव महर लादों। खौरां मोननाय बादिब्ला दाङाबाजिया मंगलबारखालि जादों आरो हस्टेलनि थागिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि जाहोनाव गासै 7 फरायसाफोरा गोब्राबै जोखोम जायो। मुलुगसोलोंसालिनि फार्सिटी सप्ता सोलिफुबाय थानाय समाव सीतानाथ ब्रह्म चौधुरी हस्टेल आरो शहीद रन्जित बरपुजारी हस्टेलनि गेजेराव गुबैयै जोलुर बादायलायनायखौ लानानै दाङाबाजिया जादों। बादायलायनायाव जेननायनि थाखाय रागा जोंनानै शहीद रन्जित बरपुजारी हस्टेलनि फरायसाफोरा सीतानाथ ब्रह्म चौधुरी हस्टेलनि फरायसाफोरखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। बबेखानि गाग्लोबनायाव लोब्बा थानाय SRB हस्टेलनि गासै 11 थागिरिफोरखौ सिनायथिनो हादोंमोन। बेराफारसेथिं जोखोम जानाय सोद्रोमाफोरखौ 7थि सेमिस्टारनि फरायसा होननानै सिनायथिदों। बे समाव जोखोम जानाय फरायसाफोरा गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। जोखोम जानाय फरायसाफोरा खैफोदनिफ्राय गोजानाव दंब्लाबो बिसोरखौ आरोबाव नोजोर होनो थाखाय फाहामसालियावनो दोनथ'नाय जायो। आसाम राइफल्सआ आसाम पुलिसजों लोगो नांना ड्राग्स फालांगिनि नेटवर्कखौ फोजोबस्रांनो मोनसे गोख्रों अपारेसन खालामना काछार जिल्लानिफ्राय खमैबो 60 लाख रांनि 116.2 ग्राम हेर'इन जब्द खालामनो हायो। सुलुंनि गेजेरजों खौरां मोननायनि उनावनो 2 फेब्रुआरि खालि जालाउरिनिफ्राय 2 किल'मिटारसो सोनाबहा जिरिकाट बाजारनि साखाथियाव नन्दकानन दालांनि खाथियाव बे अपारेसनखौ खालामदोंमोन होननानै आसाम राइफल्सआ रिपर्ट होदों। ड्राग्स फालांगि खालामनायनि मोनसे गिदिर नेटवर्कखौ फोजोबस्रांनो हानाय जाफुंसारनायखौ आसाम राइफल्सआ समाजारि बिजों एक्सआव फोरमायनायखौ नुनो मोन्दों। रैखाथि हान्जानि बे गोरोबलायनाय खामानियाव बराक हायेननि लोरबां लामाफोराव फेग्रा मुवानि थांलाय फैलायखौ होबथानो गोख्रों नाजानायनि मोनसे बाहागोमोन। बेनि अनगायैबो आसाम राइफल्सआ फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो आरो ओनसोलाव दिदोमथिखौ लाखिनो गोख्रों नोजोर होगासिनो दं। लोगोसे सन्देह गोनां फेग्रा मुवानि नेटवर्कखौ आसाम आरो साखाथिनि ओनसोलाव दैथायहरनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लागासिनो थागोन होननानै बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।